देहाखौ माबोरै मोनखोनो माथो माथो जाबावनो आंनियाबो बिदिनोसै आगोलनिसै एसेबो मोजां मोनथाराखै होनबा गैयालाय फिसा हांखोनो बोनो हाया हायासो मोनबाय थादों आं आरो डाक्टरालाय माथो बुंखो डाक्टरालाय मा बुंबावनो आफा बिसोरथ' गोसोखौ गोजोन होनो थाखाय हामगोन होननानै बुंखादों आंखौ दे आफा थाथ'नाय आं बाहेरायाव थांना फैनि ओइ फंबाय अ मामोन आदै नोंहा माबाफोर जादों नामा बेयाव फैनानै दुखु खालामबाय थादोंसै औ आदै आफाया जोबोर गोब्राब बेमार जानानै दं हस्पिटालाव अ नंगौ नामा आफाया हस्पिटालाव दङब्ला हस्पिटालाव हरबो जाबाय बेयाव बारा गोबाव थानो हामा बेवहाय थांनाबो मा खालामनो बांसिनसो टेनसन जायो ओजोंलाय बेरामि हारसिं दंना सोरबाफोर दंफाबावो आइ दंमोन दे बिदिब्ला आं गुदुं गुदुं साहा कापसे फुदुंना होनि बेखौ लोंनानै थांदो नों जागोन दे kapanनो मोनदांना आइ गैला फिसा लोमफाया गैला मा आफा आं सोरनियाव बाइक बिबावनांगौ आयै आफा आं नों थैयामोनबा बाइकसो बिनो होनना सानबाय थादोंमोन सैमा बोराया बाइकखौ बायना होआलासिनो थैना थांबाय आंनि खाफालानो मोनबा मा जाबावनांगोन जों दा आंनो बाइक बायखांना होनो थैबाबोथ' जायोमोन ना साला बोराया थैनासो थांबाय बाइक बायखांना थैबाबोथ' जायोमोन ना दा आंलाय सोरनियाव बिना मोनबावनांगौ जाखो बाइकखौ सुवाद बोराया साला बाइकखौनो बायना होलांदे आरो बहा थांनो बहा मानो गोदाव सोरावसो मोनजोबबायलाय आं ओइ मा खालामबाय थादोंलै नों हारसिं मा सानलाबाय थाखो माथो सानबावनोलै आरोलाय साला सुवाद बोराया थैनानै थांबाय बाइक गंसेबो बायना होलांदेरलाय आंनो नोंहा थैनायनि आगोल बिनो रोङाबालाय बहाथो मोननोब्रा मा खालामबाय थादोंलै बेयाव ओइ जाला मा खालामनो आरो ओरैनो जिरायना दं नोंलाय बहाथो थांदोंमोनलै ओंखारबोदोंमोनलै बेलासिनि बेरायनो होननानै माथो सावरायबाय थादोंमोन नोंसोर सानैयालाय ओइ थेंगोनानि बिफाया थैबायना साला थैनायनि आगोल बाइक बिना लानो रोंदिया दा थैखांनासो गाख्राबाय थादो नंगौ नामा साला बोरायखौ खाथियाव मोनफैनानै बांला जग्गोसो बुंनांगौ बाइक बिबाबो बाइक होआमोन साला देलै थैना थांनाय मानसिखौ आरो गाख्रबाय थायो नोंसोरबो बिदिसो जाबायलै मालाय सोरगोफुरियाव मोनहैबाय दाबो नोमानाव बिना लादोब्रा नोङो ना मा बुङो गान्थिया अ बिदिनो नोमफाया फबना गालांनायखौ खोन्थिलांदो खोमा सुवाद बोराया फबना गालांनो फैसा होनदोंमोनबासो ना थानोबो हानायलै
नोंसा बोरायनाव खावरि खालायना दारि खेबजों फैसा थानाय बायदि नुखायोमोन। थागोन जां बोरायनाव जाला आगोल बिनावबो बायनानै होनो हादिया फैसा गैयिनि। बाइक थानायमोनबा दा बेरायथिंबाय थानो हागौमोन ना बुथिंबा बाद दोनदोलै बेफोरखौ थांखांनाय बाथ्राफोरखौ रायलायबाय थायो। बेनोथ'लै दा मोनायाव मा खालामनो बेखौ सिन्था खालाम। हैद आंहा हले फैसाबो गैयालै थाइसेबो। नोंसोर खालामोबा माबा मोनसे खालाम। नायखो माने सुवारा गावगायनि दायखौ एरायलायबाय फैसा गैया होननानै। एकदम बिराद सैतानलै मानसिया इखे सानसेबो लोंहोथारा। हैद जाम्बा फैसा थाबा लोंहोलासिनो थायो नालाय आगोल गथ' लोंहोखांबाय दा फैसा गैयिखायसो। दे जाबाय दे जा थाइसे थाइनै हायो होफानोसै आंबो दा मोनायाव ओंखारबोदो गासैबो। दे बिदिब्लालाय जासिगोन दे।